बरायबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअआव फुंबिलिनि समाव नै आं दा ओंखारलायबाय गाइखेर लायनो थांगासिनो दङ। भिडिअखौ नायलांदो गाइसमोन। गोजांरु गोजांरा फुङावनो थांनानै गाइखेर लायनांगौ नै आं दा ओंखारबाय गाइखेर लायनो। होमबा भिडिअखौ जागायनोसै, नायलांदो गाइसमोन। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम, शेयार खालाम। लांलायबाय बिजों गवा थाङो, गवा लामा बियो बिराद हाग्रा बिराद मै मोसा दं। मै मोसा दावराय गासिबो दंजोबो बेयाव, बे हाग्रायाव। बेनिफ्राय न' जालायबाय नै। नायलांबाय थादो गाइसमोन। बिराद मै बायदिसिना दं गाइसमोन बे हाग्रायाव। आं दा गाइखेर लांफैदों आरोना।